हेल' एभ्रिवान गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआवहाय जुमब्रा जानायनि भिडिअ आरोना जुमब्रा जानो नागिरदों आरोना जोङो बिनानावजों आंजोंहाय स' बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो जुमब्राखौहाय गामियावनो आनैमोननाव लायनायमोन आरोना स' लायनानै थाइथाम लाना हायदों आरोना खिन्थुबा दा माबायदि जायोसै सानैल'सो जाजोबनो हायो ना हाया नोंथांमोना आं शेयार खालामगोन आरोना भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था आरोना मानानै लाग्रोनोसै आरोना गासैखौबो मिक्स खालामनानै मानानै लानोसै नोंथांमोना देखायगोन आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोना नायनानैल' थानांला आरो आंनि भिडिअ सोरबाफोर गोदान नायफायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौहाय जुमब्रा फिथाइखौ लाना हायबाय आरोना लाना हायना जानोसै थाइथाम लाना हायदों खिन्थु जों सानैल'सो ना बारा लेबजोबला आरोना थाइसेयानो जागोन नामाथाय लानानै जानोसै आरोना नै बेयाव माबा देना फानलु रुसुन देनानै लाखाबाय चिलि पाउडार फानलु थाबाबो चिलि पाउडार बाहायगोन आरोना संख्रि होना लाखाबाय बिदिबा नायलांबाय थादो सान्दुङावनो जिरायनानै जाखानोसै आरोना गोजांदों माने दासो सान्दुं फैदोंना Lihat nala gerasa besar. Last bebertani जागोन आरोना खिन्थु बा बेलेगनावथ' गैखालाना दानि नाहनाव लास्ट दंमोन आरोना ओमफ्राय बिहरनानै जानोसै दिनै रावबो गैया लोगोफोर खनसे जानाया लाबाय लगायबाय आरोना जाजाथाव नुबाय ओमफ्राय जानोसै आरोना जों नै रेडि लाबाय आरोना जों नै जानो थाखाय रेडि जानोसै सानैल'सो आरोना रावबो गैया जाग्रायाबो सानैदोंनो होखावगोन गोदैसो खिन्थु थाइथाम लाना होनायमोन ना थाइसेयाबो मोजां नङा बे थाइसेल'सो मोजां मोन आरोना खिन्थु नैबेबो मारैबा गोरा गोरा ना ओंखायनो लुबैयाखै जों लागै दायो जागोन होनो गोखै ओमफ्राय माबा गोदै गोखै मिक्स आरो रानसै रानसै बाहाय कम्पिटिसन नांसै आरोना hak मोननै रानदों रानसै बाहाय coba nambahin goreng sih hak मोननै खालामबाय आरोना कम्पिटिसन नांसै सोर सासे हायो बेखौ खैथा होनदों फानलु 8 ओमफ्राय नै बे गुसु होबावदों आरोना बरिया गोगोमा लुखोदा kemas malu kok, Mbak. Dục lên luôn đi bạn. Aste, giảm ra. Đây là mấy bạn.
ba luôn bạn ham giúp bay mang lên để học Zubair na binanaw dan competition na naman. Binanaw Zubair. Nih ha. Sana mo na. Lalu Zubair. Icing hayang ni man. Ini slim Zubair. Ang ya isi mo ni. Tamam. Alu kabar na. Bahaya tanah ke begara. Aduh berzagan na. Last na bothorni ओमफ्राय थ' जोंग्रा मोनखाला थानो हागौ बेलेग थानो हागौ खिन्थु जों गामियावहाय गैला आरोना फानलुखौनो जोङो आटटा होखादों आरोना न'नि फानलु ओरैबायदि आलुयो न'नि फानलुआ आटटा फानलु होदों ओमफ्राय लोगोसे चिलि पाउडार होनानै जादों आरोना आलुबाबो आग्रो गैया nah gelum flada iya moजां नङा गोथांमोन बाहाय गोरा फुसुनाय बायदि जाखांबाय दायो जाखाना ओरैबायदि आलु जोब्बाय आरोना दायो गाइखेर मोखै मोननांगौमोन आरोना खिन्थु लाबोखानाय गैया आरोना ओरैबायदि जाबाय कम्पिटिसन नांदोंमोन आरोना जों माने प्लेनिंआ कम्पिटिसननि नङामोन जादोंमोन आरोना जानानैहाय ओमफ्राय बेनि उनाव जानानै गोसोखांबाय आं माने सोर सासेयाहाय कम्पिटिसन नांनोसै होननानै प्लेट मोनसेयावनो भाग राननानै कम्पिटिसनखौ नांबाय आरोना कम्पिटिसनखौ नांबाय खिन्थु कम्पिटिसन नांनायाबो प्लेनिंआ आंनिमोन कम्पिटिसन नांनाया खिन्थुबो प्लेनिं खालामग्रायानो देरहायासै आरोना जेनबायसो बिनानावनोहाय ओरैबायदि आलु खाबाय आरोना फानलुखौनो ओरैबायदि बुरजा खादो आटटा होनानै आरो चिलि पाउडार होनानै जादो आरो फानलु गोरान न'आवनो फोराननानैहाय उननाय दं आरोना बेखौबो साननायमोन आङो होना जानोसै नामा होननानै खिन्थु दा चिलि पाउडार ओमफ्राय नैबेदोंनो माबायदि जाबाय आरोना फानलु गोरान होनाय मोनबाथ' आरो मा जाबावगौसोमोन आरो बिदिबा माबायदि मोनखो दिनैनि बे ससे भिडिअ गोजां बोथोरावनो माने अखा दोमैदों अब्लाबो जोङो माने थाबनो गोसोखांबाय आरोना जुमब्रा जानो होननानै माने सान्दुंखौ नुबाय थाबाबो नेबाय थाबाबो माने जानोनो टाइमफोरा सोलाबाना ओंखायनो दिनैहाय माने फ्रि टाइम थानायावनो जानोसै होननानै सानब्रबनानै गामियावनो बे फंबाय लाहानाव दं आरोना आनै लाहानाव बे एस्रानिफ्रायनो फंबायखौहाय लाना हायनो होननानै जाबाय आरोना जोङो आं गोखै गैया आरोना गोखैलाय थिगनि गोखैबो गोदैबो बेबायदिमोन आरोना ओरैबायदि गोथावमोन जोंलाय खिन्थुबा थाइथाम लाना हायदोंमोन थाइथामावहाय थाइनैया गाज्रिसो आरोना माने सिङावहाय सेला सोबनाय बायदि आरोना ओंखायनो जोङो थाइसेल'सो मोजां मोनबाय ओमफ्राय थाइसेखौनो नांबाय आरोना थाइसेयानो जथेस्थ' बांद्रायबो जाथ'वालाय मानो होनबा दायो थान्दा बोथोर लोमजाबाला आरो मुलि एक्सपार्ट मुलि लोंनो बानायबाथाय नांबाय जेननाय देरहानाया ओंखारबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौहाय आं बेसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो आंनि भिडिअखौहाय जास्ट ससे ओरैनो जुमब्रा जानाय कम्पिटिसन जुमब्रा जानायसो ब्लग खालामदोंमोन खिन्थुबा कम्पिटिसन टाइप जाहैबाय आरोना भिडिअआहाय स' थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय बे ससे क्लिपखौहाय नोंथांमोनखौ थेंक इउ जासिहरनाय थाबाय आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलआवहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना नाम्बारनो
जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलावहाय गोदान भिडिअखौ नायदों नोंथाङा चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै आरोना नोंथांमोना आब' आदा आनैमोन गासिबोआनो जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायदों थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय बाय बाय बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ बेसेबावनो दोनथ'नाय जाबाय आरोना